आदानि थामथि गायसननाय सान लोगोसे 19थि जौखोन्दो मेहेरगोनाङै मावफुंलाङो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय सालबारिनि TCLCCनि मावखुलिनि न'ब्लाङाव दिनै हादान थुनलाइयारि आदानि थामथि गायसननाय सान लोगोसे 19थि जौखोन्दोआ सालबारि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारिनि बानजायनायाव मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बर' थुनलाइ आफादनि बारग' रां लाथुमगिरि खाबाराम स्वर्गियारि बिथाङा। लोगोसे बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो गागि लिरगिरि कालीचरण उजिर बिथाङा। बिथांमोनजों लोगोसे BTCनि बारग' MCLA अनिप बसुमतारी आरो ओनसोलनि हालामनि समाज सिबियारिजों लोगोसे गोजाम गोदान लिरगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया हादान थुनलाइयारि आदानि आफादगिरि रसेन मुसाहारिनि फुंबिलिनि आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिजों मेहेरगोनाङै जानानै थाङो। जोङो आथिखालाव नुनो मोनदों बर'फोरनि गेजेराव गेलेनाय बिथिङानो जा थुनलाइयारि बिथिङानो जा आरिमु बिथिङानो जा बेवहाय आथिखालाव गोबां जौगानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेवहाय बर' हारिनि गोदान जोलै लाइमोनफोरजों लोगोसे गोजाम जि लिरगिरि बा हारिमु दिन्थिगिरि बिथांमोनाबो आथिखालाव गोबां थुलुंगाखांनायखौ जों नुनो मोनदों। थांनाय समाव जेरैबायदि BTR सरकारा बायदि बिथिं जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों बे बिथिङाव जोङो नुनो मोनदों जे बर' हारिनि गेजेरावबो आथिखालाव गोबां जौगानाय फैदों बा गेलेनायनि बिथिङावनो जा आरिमु थुनलाइनि बिथिङावनो जा गोबां जोङो जौगानायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो सालबारि TLCC नैबे मावखुलियाव दंफैयो आरो बेवहायनो हादान थुनलाइयारि गौथुमनि थामथि गायसनथाइ सान फालिदों आरो बे थामथि गायसनथाइ सानजों लोगोसे बिथांमोना 19थि थुनलाइयारि जौखोन्दोबो फालिनायखौ जोङो नुनो मोनदों। बे हाबाफारियावनो जोङो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' रां लाथुमगिरि बिथां खबाराम स्वर्गियारि बिथांखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बिथांजों लोगोसे जोङो नुनो मोननाय जादों BTCनि बारग' MCLA बिथां अनिप बसुमतारीजों लोगोसे बे ओनसोलनिनो गोजाम गोदान थुनलाइगिरिफोरजों लोगोसे समाज सिबियारि बिथांमोनखौबो लोगो मोननाय जादों आरो जों मिथिना मोननाय बायदिब्ला बे हादान थुनलाइयारि गौथुमनि थामथि जोनोम सानखौ गायसननाय सानखौ सालबारि TLCCनि चेयारमेन बिथां बिनोद मुसाहारिनि जि बानजायनाय बेनि बानजायनायनि गेजेरजोंहाय दिनै जाफुंसारबाय होननानै जोङो बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव जोङो मोनथिना लागोन मिरु बर' थुनलाइ आफादनिनो बारग' रां लाथुमगिरि बिथां काबाराम स्वर्गियारि बिथांनिफ्राय जों मिथिनो लागोन बिथाङा दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै लोगोसे थुनलाइनि बिथिङाव माबायदि बोसोन होनो बा माबायदि बाथ्रा बुंनो लोगोसेनो जोंनि गोजाम गोदान लिरगिरिफोरनिसिम माबायदि बोसोन होनो सानो जों बेखौ मिथिनो लागोन। आदसा सार नोंथाङा जिहेतु दिनै हादान थुनलाइयारि गौथुमनि थामथि गायसननाय सानाव बाहागो लाफैबाय बे बिथिङावनो थुनलाइखौ बिथा खालामनानै बिनि नोजोर आरो थांखिखौ मा फोरमायगोन? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ आं बरायबाय। दा जोंनि बर' माहारिया दिनै थुनलाइयावल' नङा राजखान्थि जौगानाय लोगोसे धोरोम हारिमु थुनलाइ सोब बिथिङावनो साखाफारा जानानै माने जौगाबोगासिनो दं। दिनै बे थुनलाइ माने हादान थुनलाइनि आयदायाव फैनानै आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरनानै लोगोसे बिनि हादाननि जिथु गिबि लाइसि बेखौ बेखेवनो होनायखाय आङो बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आं आसलथे इयाव फैदोंमोन कालीचरण उजिरनि बिथाङाव मोनसे खामानिनि खारनै बिथांमोना आंखौ इयाव सरजाबना लादों। जिखिनि हक दिनै बे हादानानो मोनसे गोख्रों मोजां नाम आरो बे हादानाव जि गायगोन बेनो मोनसे समाव गोबां जागोन। आं दिनैनि बे आयदायाव सफैनायनि मुल कारनानो हयथ' जानो हागौ आंथ' लिरगिरिबो नङामोन। आं हाइकु लिरनानै दिनै फेसबुकआव आं गेलेबाय थायो। बिनि कारणे हयथ' बिथांमोना आंखौ लिंहरदों आरो दिनै बे बिथिङाव जिबिलाका गोदान लिरगिरि आं बिथांमोनखौसो खावलायनो सानदों। आं
आगोलनिफ्राय लिरामोनब्लाबो 60 70नि सायाव फैनायनि उनाव आं कलम दैदों 2020निफ्राय आवसो आङो लेखाखौ आं साफायग्रोदों इनि आगोल आं गांसेबो लिराखैमोनबो आरो हाइकुखौ माने मोजाङै सोलोंदोंमोन आङो दा दिनै हाइकु लिरनाया जि बायसा गोरलै मोनसे साबजेक्टखौ लानानै दिनै जुदि गथ'फोरनि गेजेराव स्टुडेन्टफोरनि गेजेराव बेखौ जों गेलेहोनो हायोब्ला बिथांमोना भबिष्यतआव बिथांमोननि सिन्ता सरसाया गेदेर गेदेर सान्थौखौ लानानै माने खन्थाइ रायथाइ फिल'सफि सोबखौबो लिरनो हागोन आरो बिथांमोनखौ आङो मोनसे आह्वान खालामो बेल' नङा बिथांमोना जाहाथे माबायाव ओइ जिथु राव सोलायनाय बे राव सोलायनाय बिथोनावबो दा बे बिथांमोना जाहाथे आखाइ होयो खारन जोंहा गेदेर गेदेर फिल'सफिनि लेखा बिभिन्न बादनि लेखा बेफोरखौ जोंनि गेजेराव गैया दा बेफोरखौ जुदि जों थुबुर खालामनानै जोंनि इयुन जोलैफोरा दिनैनिफ्राय सरसा खालामनो हायोब्ला जोंनि बिश्व दरबाराव दा जोङो 8 सिडिउल मोनखांनायनि उनाव आरो जोङो बिश्व दरबाराव दिनै दासिमबो जोङो माबा मोननो हायाखै साहित्य एकाडेमिथ' मोनबायानो इनिफ्राय जोङो नबेल बान्था भबिष्यतआव जों मोननायनि आखा खालामनो हायो गतिके आं बेखौनो खावलायो जे जोंनि इयुन जोलैफोरा आं राफोद लिरगिरिफोरखौ बुङाखै इयुन जोलैफोरा जाहाथे दिनैनिफ्राय आं रोङा होननानै थाया आं जेनेकै मियासो लिरनानै आङो गांब्रै लेखा दिनैसिम दिहुनबाय आरो आंहा सिमां दंबोयो बै आरो गांब्रैसो आं बे 1 बोसोर 2 बोसोरनि भितराव आं खालामबावगोन बेफोरजा खालामनानै आं जेसेखिनि हागौ आङो थुनलाइनि बिथोनाव आगान होलांबाय थागोन होननानै आङो भरसा लाखिदों आरो गथायखौबो बर'फोरनि गेजेराव मा आयदानि लिरनाय बा मा आयदानि सोरजिनायखौ खमसिन नुनो थाङो दा जोंनिया माने जोंहा ओइ मा होनो नभेल मोजां नभेल लिरनाय मोजां सुंद' सल' प्रत्येक सुंद' सल'आ बहुद दं लोगोसे जोंहा मोजां मोजां लेखाफोरखौ बहुद लेखाखौ जोङो माबा खालामबाय बिथा खालामनानै जों ट्रान्सलेसन खालामदों बिश्व दरबारनि गोरा गोरा जिবিলাক माने फिल'सफि गोनां बेफोरखौ जोङो दाबो नुनो मोनाखै आरो लोगोसे मेथाइ धोरोमारिनि बिथिङाव जोङो जिखिनि दावगाबोबाय दं बे दावगाबोनायाव जोंहा बहुद सोलाय सोल' बा बेखौ सरसा खालामनो बेखौ जोङो सोनारनो गोनां दं आं बेखौ इयुन जोलैफोरा बे आखाइखौ होगोन होननानै आङो खावलायो बे समाव जोङो बिथां गाहाय आलासिनिफ्राय थुनलाइनि सायाव गोबां बाथ्रा मिथिनो लाबाय आरो बे समाव जोङो मिथिनो लाबावगोन दिनैनि जा हादान थुनलाइयारि आदानि थामथि गायसननाय सानखौ बानजायगिरि बिथां बिनद मोसाहारि सालबारि TLCCनि चेयारमेन बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लाबावगोन नोंथाङा जिहेथु दिनैनि थामथि हादान थुनलाइयारि गौथुमनि जि थामथि गायसननाय सानखौ नोंथाङा बानजायबाय बिनि गुबै थांखिया मा बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि बिथांमोननिसिम आङो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिबाय जोंनि हादान थुनलाइयारि आदा बेनि गायसननायनि गुबै थांखियानो जादोंमोन गावनि सोरजिलु गोहोखौ गेवसार होनाय आरो गोदान लिरगिरि सोरजिनाय लोगोसे थाखानाय गागि लिरगिरि जोंनि ओनसोलाव थानाय जिखिनि लिरगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौ अरायथा थुनलाइ सोरजिनायाव मोनसे थासारि माने सोमजिनानै होनाय दा बेवहाय जोङो दिनैहाय थामथि जोनोम सान नैबे फालिनायजों लोगोसे जोङो बेवहाय मानव गेदेर गोबां आलासि बेवहाय लिंनानै लाबोदों आरो आं सान्दों जे जोंनि जि थांखि बे थांखिया माने खोब माने जाफुंसारदों होननानै आं दाबिनानै लानो लुबैयो मानोना
हादान थुनलाइयारि आदानि आंनो गायसनगिरि आफादगिरिमोन आरो दिनैहाय जोङो मोनसे सिन्थाखौ सिगाङाव दोननानै मोनसे जुरि कमिटि बानायनानै हादान थुनलाइयारि आदाया मोनसे माने बान्थाबो फोसावनाय लेखा दिनैहाय अनजालि स्वर्गियारि जाखांफुनाय लिरगिरि बिथाङा ससियेल मिडियायाव खोब लिरो बिथाङा खन्थाइगिरि दा बिथांनो जोङो आंनि माने बिफा आरो बिमा सोरगोयारि फुकन मुसाहारि आरो बिमला मुसाहारि बिथांमोननि मुङाव जोङो बान्थाबो होनो हादों। आङो हादान थुनलाइयारि आदानि गासै बोसोनगिरि गासै दैदेनगिरि आरो जुरि कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासियो। बिथां माने गोदान लिरगिरि अनजालि स्वर्गियारिखौ बै बान्थानि थाखाय सायख'नायनि आरो दिनै बेवहाय गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि बारग' रां लाथुमगिरि मुस्रि खबाराम स्वर्गियारि बिथाङा बेवहाय नुजाफैनानै जोंनि दिनैनि जि थामथि माने हादान थुनलाइयारि गौथुमनि जोनोम सान बे जोनोम साननि जि माने आलांगा मेल बे मेलखौ माने मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर जासियो। बर'फोरनि गेजेराव थुनलाइखौ माबायदि सोरजिलांबाय थानांगौ बा माबायदि नोंथांमोना दैदेननायनि गेजेरजों बिहोमा होलांनो सानो? जोङो नैबे सालबारि ओनसोलाव आरो बेबायदि आदा गैयामोन। जोङो माने सान्दों माइक्र' लेभेलाव जोंनि जि थुनलाइनि जि जांख्रिथाय बे थुनलाइनि जांख्रिथायखौ जोङो लांनो नागिरदों आरो बे जांख्रिथायखौ रिभलिउसन महरै जोङो माने गायसननो माने जुजिनाय जादों आरो बेवहाय जोङो नुदों माने बर' थुनलाइया दिनैहाय बर' रावा भारत संबिजिरनि 90थि फारियाव हाबहैबाय। जोंनि जि थुनलाइ बे थुनलाइया माने स्टेन्डार्ड जायाखै होननानै जों बुंनो हाया, गोबां जौगाबाय। नाथायबा बे थुनलाइयाव आरो आथिखालजों जुजिनो थाखाय आथिखालजों जोङो खाब जानाय बायदि थुनलाइ लिरगिरि सोरजिनो आरोबाव मोनसे जोंनो आथिखालनि आथालनि लिरगिरिफोरा माने आरोबाव जुजिबावनांगोन बेखौ जों सानदों आरो बेनि थाखाय जोंनि दिनैनि जि जेनेरेसन बे जेनेरेसना एखेबारे थाद'नाय गैयै निस्सय खामानि मावनांगोन। नंखायनो जोङो नैबे आदाया मोनसे फिसा माइक्र' लेभेलनि मोनसे गौथुम, बियो गौथुमसो, बे माने मोनसे गेदेर आफाद नङा, बे सालबारिनिल' हयथ', अब्लाबो सालबारिनिल'ब्लाबो जों बे हादान थुनलाइयारि आदायाव जोंनि गेजेराव गोबां साहित्य एकाडेमि बान्था मोननाय दङ बर'आव, आरोबाव गोबां माने सानसुमै बिथांमोन दङ, सेनियर लिरगिरि गागि लिरगिरि बिथांमोन दङ, जोंजों कालिचरन उजिर बिथांबो दङ, बिथाङा गागि माने खन्थाइगिरि, गागि सल' लिरगिरि, गागि सावरायथाइ लिरगिरि। दा बिथांखौबो जोङो माने अराय समबो बे आदायाव जों लाफानानै आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोदान माखासे लिरगिरिफोरखौ जोङो माने बिहोमा माने जोङो आरो मटिभेट खालामनायनि थाखाय नैबे आदाखौ जों गायसनदों आरो बेनि गेजेरजों आरो जों एसे जाफुंदों होननानै, एसे साक्सेस जादों होननानै जों साननानै गावखौनो गाव आरो दाबिनानै लानो लुबैयो। बे समाव जोङो बिथां बानजायगिरि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो लाबाय आरो जि हादान थुनलाइयारि आदानि जि नोजोर आरो थांखि, बिथांमोननि जोनोम जानायनि गुबै उद्देश्यखौ जोङो बिथां आफादगिरि रसेन मोसाहारिनिफ्राय जोङो बे समाव मिथिनो लागोन। स' नोंथांखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय आरो लोगोसे नोंथांनिफ्राय जों मिथिना मोनगोन जि नोंथांमोननि हादान थुनलाइयारि आदा बे जोनोम जानायनि गुबै थांखिया मा बा बिनि नोजोर आरो थांखिखौ मा फोरमायगोन? बड'लेण्ड बुब्लिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथाङा थोंजोङै सोंदों जे हादान बे थुनलाइयारि आबदा बेनो जाबाय, एसे आगोलावसो जोंहा TLCCनि चेयारमेन मानगोनां बिन'द मसाहारि सारा बुंखांबाय। दा जोंनि बे हादानखौ सोरजिनायनि मेन उद्देश्य बा बिथांखियानो जाहैबाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो थुनलाइयारि जे बे फिल्डखैजा जोङो लांनाय। मानो होननानै बुङोब्ला मोनसे हारिया जौगानांगौब्ला अकल गेलेनाय बा माने हारिमु दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायजोंल' दावगाया, बेवहाय जोङो थुनलाइबो नांगोन। बर'नि राव थुनलाइखौ जोङो फोसाबनो बा दावगाहोनो नांगौबा बे जोंनि बेबायदि फिसा फिसा आबदायानो बे मोनसे बिहोमा जानानै फैगोन। मानो होनबा गेलेनाय बा माने हारिमु दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायजोंल' दावगाया, बेवहाय जोङो थुनलाइबो नांगोन। बर'नि राव थुनलाइखौ जोङो फोसाबनो बा दावगाहोनो नांगौबा बे जोंनि बेबायदि फिसा फिसा आबदायानो बे मोनसे बिहोमा जानानै फैगोन। मानो होनबा बे जोंनि बर' रावखौ, बर' रावनि बे आबदासो होननानै बुंब्लाबो बेवहाय बर'निल' जादों, बर'फोरनि थुनलाइयारि माबाखौल' खालामनाय जायो। दा बे हिसाबै जोंनि रावखौ जोंनि मानसियानो, बर' मानसियानो
बेखौ जोङो फोथांनांगोन आरो बे नोजोरजोंनो जोंनि गागि लिरगिरिफोरनिफ्राय बेखौ जों लानाय जादों। मानो होनना बुङोबा गागि लिरगिरिफोरखौ बुथुमनानै लायोब्ला नेक्स्ट जेनेरेसना बिथिंनिफ्राय सोलोंनो लागा जोंहा दङ आरो बे हिसाबैनो जोङो जोंनि हालामनि बे गागि लिरगिरि बा उन्दै उन्दै जाखांफुनाय आरो स्कुलनि उन्दै उन्दै गथ'फोरखौबो जों बे हाबाफारियाव माने फोनांजाबनानै लाफायो आरो इयुनाव जोङो बे हाबाफारिखौ जोङो अरायबो फोथांलांगोन बा बिनि मोजांनि थाखाय बर' माहारि बा बर' राव थुनलाइनि थाखाय जे खामानि मावगोन बे हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन। नोंथांमोननि जि हादान थुनलाइयारि आददा बे साक्सेस जानायनि थाखाय रायजोफोरनिफ्राय माबायदि थुलुंगा बा सापर्ट मोननो लुबैजायो नोंथांमोना? जोङो रायजोनिफ्राय बिराद अनसायदों। जोंनि हालामाव जे सालबारि हालामाव जोंहा गोबां लिरगिरिफोर दङ, आगुनि लिरगिरिफोर दङ। दा बिथांमोना जोंखौ बे हादान थुनलाइखौ जोङो गाव गावनि न'आव बा बबेबा स्कुलाव लांनानै बिथांमोना खेबसे खुंखांबाय। दा बेबायदि जोंनि हालामाव बे सालबारि एरिया मोनसे थुनलाइनिनो जायगा होनबाबो बारा बुंद्रायनाय जाया। जिहेतुके बेयावनो जोंहा कातिन्द्र स्वर्गियारिमोन दङ, बिथांमोना साहित्य एकाडेमि मोनलायनाय मानसि। दा बेबायदि मोनसे एरिया आरो जोंहा मनज कुमार बसुमतारी दङ जोंनि हालामनि आरो माखासे लिरगिरिफोर दङ। दा बे लिरगिरिफोरा जोंखौ माने उन जेनेरेसन जोङो इन्सपिरेसन थुलुंगा होबोगासिनो दं आरो बेनि थाखाय जोङो अरायबो जोङो गोसोआव लानानै इयुन जोलैफोरखौ जोङो लिरगिरि बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लागोन जे आथिखालाव जोङो बांसिन नुनो मोनो गोबां लाइमोनफोरानो लिरनायनि बेलायाव जि अनसायनायजों लोगोसे माखासे बिजाब दिहुननायनि बेलायाव दिहुननो हायिनि थाखाय नांथाना थायो। बे बुब्लियाव नोंथाङा सासे गागि लिरगिरि महरै मा बुंगोन? गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर थाबाय। बे बुब्लियाव आं बुंनो गोनाङा बेनो, जोंनि बर' माहारिया गोबां जांख्रिखांनायनि उनावसो जों गोबां माबा माबिखौ मोनो। बेखायनो दा जोंनि बे बर' माहारिनि गेजेराव जायफोरा गागि लिरगिरि जादोंमोन बिथांमोनाबो हयथ' दिनैसिम दावगालांनो हायाखै। गोबाङानो खायसेया दावगादों आरो लोगोसे दा उनथिबोनाय जाय गोदान जोलै बिथांमोनखौ दैखांलांनो थाखाय जोङो गुदि जानानै फांसे बिफां बायदि गुदि बिजौ गासैबो सोमोन्दो थानानै जों बिथांमोनखौ फोथांनांगोन आरो जों गुदि गैयाब्ला बिजौआ मालाबाबो सायाव थांनो हाया आरो फिथाइ मोजां जों होनो हानाय नङा। दा ओंखायनो आं मोनसे गोख्रों खावलायनाय, बेखौ अकल राजखान्थि बा बायदि बिथिं गेलेनाय बिथिं बा माबि बिथिं जोंनि लिरगिरिफ्रा दा लिरनो गोसो दंब्लाबो थैज्रबलांनाय बायदि जादों। दा बिथांमोनखौबो सोरखारा माबा मोनसे थुलुंगा होनानै लिरनायखौ जाहाथे गोथां खालामनानै बे दैमानि दैखौ बोहैहोबाय थायो, बे आंनि गोख्रों खावलायनाय आरो। जोङो नुनो मोनो जे जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो जों खोनानो मोन्दों जे जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों जोंनि बर'फोरनि गेजेराव बिजाब बायनानै फरायग्रानि अनजिमाया खम जाबाय नामा होननानै खनले सोंलु थिखांनाय जोङो नुनो मोन्दों। आरो बे बुब्लियाव जोंनि लाइमोन लिरगिरिफ्रा खोब गोसो गोहैले जानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जे मोनथिनो मोन्दों बा सुलुंनिफ्राय जों मोनथिना मोन्दों। बे बुब्लियाव नोंथाङा मा बुंगोन? आं सानो दिनै जिखिनि गोजाम लिरगिरिफोर बिथांमोना गोदो मेगन जिहाब बिजाब फरायोमोन, गोरोंफोरनि सान्थौगिरिफोरनि लिरनाय बिथांमोननि लिरनायखौ खोब मोजाङै गोसो होनानै गियान लायोमोन। नाथाय दिनै जों मिथिगौ बे दावगाफु जुगाव बा मुगायाव जोंखौ मोनसे बिथिङाव जों जौगादोंब्लाबो मोनसे बिथिंखौ जोंखौ एकदम सिथारनानै जोंखौ माने फोथैनाय बायदि जादों। जेरैहाय मबाइल, जोङो दा मबाइला जोंनो बहुद होदों, मबाइलखौ जों वेलकाम खालामदों, बेखौ लिंनानै लाबोदों। नाथाय लिंना लाबोनाय आलासिया जोंखौ मा खालामदों? फोथा खेबस' खालामदों, जोंखौ फोथैदों। मानो फोथैदों? बेनि जाहोना जाबाय मबाइलावनो सोब मोनो। दानि जुगाव गुगोलाव नागिरबानो लिरगिरिखौ जोङो बाराद्राय जोङो मा होना दिथा होआ, जोङो गुगोलावनो नागिरजोबनो नागिरो। गतिके गुरुनि सन्मानखौबो बावहायनो जों फुथारनानै दोननाय जादों। मान सन्मानाबो जोबदों, बिजाब फरायनाय जिथु हुदा बेयो जोबस्रांदों। ओंखायनो आंनि खावलायनाय, बे गोदान जिथु आथालनि जोलैफोरा जाहाथे बिजाबखौ फरायो, गुगोलखौबो फराय आरो जोङो बायदि बिथिं बुहुमनि खोथाफोरखौ बा थासारिफोरखौ बा जोंनि जिथु सान्थौगिरि गेदेर सान्थौगिरिफोरखौ गुगोलजों नायनानै लोगोसे जोंनि बे लिरगिरिफोरनि मोजां बोसोन, मोजां जिथु सान्थौआरि आयदाफोरखौ फरायो, बेखौनो आं खावलायो।
दा बे बुब्लियाव जोङो थामथि हादान थुनलाइयारि आदानि जि गायसनथाइ सान बेवहाय नुजाथिफैनाय गाहाय आलासि आरो बेखौ बानजायगिरि सालबारि TLCCनि चेयारमेन बिनद मोसाहारिजों लोगोसे बे ओनसोलनि हालामनि गागि लिरगिरि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों गोबां थुनलाइनि बाथ्रा मोनथिना मोनबाय। नंगौ बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो नैबे सालबारिनि TLCC चेयारमेननि नैबे मावखुलियाव दंफैयो आरो बेयाव जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों जे मिन्थिना मोनबाय दिनै थुनलाइयाव जोंनि थुनलाइया बेसेबां दावगाखो बा जोंनि थुनलाइयाव मा मानि गोनांथि जादों बेखौ जोङो आथिखालाव नुनो मोनदों आरो बेखौनो लानानै दिनैहाय बे माखासे दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदों आरो इयुन समाव इयुन जोलैखौ गोबां दावगानायनि बिथिं आरो बिजाब फरायनायनि थांखिखौ जोंनिसिम फोरमायहरदों। गोजोन्थों। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं न'आव खौरां लानो हागोन।